गाव गावनि रोंगौथिखौ लानानै ओरैनो जिरायना थायाखै सानै बर' लाइमोना। बायजोआव मोसानायनि सोलोंथाइ लाना फैनायनि उनाव गावसोरनि रोंगौथिखौ जथुमना दोनाखै चिरां जिल्लानि सानै लाइमोना। क'क्राझार जिल्लानि कारिगावआव गोदानै आर्ट एन्ड मोशन डान्स स्टुडिअ बेखेवदों चिरां जिल्लानि फाखन नार्जारी आरो फुंखा बसुमतारी मुंनि सानै लाइमोना। मख'नो गोनांदि थांनाय 2021 इं मायथाइनिफ्राय क'क्राझार सहराव आर्ट एन्ड मोशन डान्स स्टुडिअखौ सामलायबोबाय थानानै मोसानायाव गोसो गुदुं ओनसोलनि लाइमोनफोरखौ मोसानाय फोरोंथाय होबोबाय थानाय चिरां जिल्लानि फाखन नार्जारी आरो फुंखा बसुमतारी मोना गावसोरनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों आरोबाव क'क्राझार सहरनि साहा 20 किल'मिटार जानथायाव माहारियारि राजा लामानि साखाथियाव थानाय कारिगाव बाजाराव गोदानै आर्ट एन्ड मोशन डान्स स्टुडिअ बेखेवबावदों। आरो बे आर्ट एन्ड मोशन डान्स स्टुडिअखौ बर'नि मुंदांखा हारिमु सिबियारि बर'नि दोरोङारि मोसानाय फोरोंगिरि दिलीप नार्जारीनि आखाइजों बेखेवनाय जायो। बेनि अनगायैबो बे बेखेवनाय हाबाफारियाव कारिगाव दालाइसा एबसुनि आफादगिरि रिंखां बसुमतारीजों लोगोसे गाहाय नेहाथारि रिंसार मोसाहारि, माइगं बाथौ फरायसालि कारिगावनि बिथोनगिरि अनुप कुमार बसुमतारी, कारिगाव हाथाइसालि सामलाय आफादनि आफादगिरि दानसोरां बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। जोंनि बर' गथ'फोरजों लोगोसे गुबुन जाथिखौ फोरोंनो सिमां दं। निस्सय बेयाव बाहागो लागोन गथ'फ्रा, सोलोंगोन, रोंगोन आरो बिनि मोसागिरि बिथांमोना माने बे स्कुलखौ फोथांनानै दोननो थाखाय लोब लोब फैनानै जे सोलोंफैनांगोन, मोसानांगोन। बे स्कुलखौ फोथांना लाखिनो थाखाय आरो गावनि टेलेन्टखौ दिन्थिनो जितु जायगा मोनाखै जेखन बे बिथांमोना प्लेटफर्म बानायना होदों। बे प्लेटफर्मखौ नागारालासिनो गासै मोसागिरि मोजां मोनग्रा फंबाय बिनानावमोनखौ आं गुरै खावलायो जाहाथे बे स्कुलाव डान्स कर्सखौ लाफैनानै गावनि टेलेन्टखौ रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बेजों लोगोसे दा सोलिबाय थानाय डान्स इन्डिया डान्स आरो बायदि रोखोम गट टेलेन्ट बेफोराव बाहागो लाहैनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो। गार्जेनफोरखौ मा खावलायगोन जिहेतु गोबां फरायसा मोसानाय बा मेथाइ खननायाव सोलोंनो गोसो जायो नाथाय हेफाजाब मोना, मा बुंगोन बे समाव? आङो गार्जेनफोरखौ खावलायनो लुगैयो जाहाथे गोदोनि जुग गैला, हारिमु होनबा मोजां नङा गाज्रि जायो होननाय बे नङा, नंखाय। निस्सय आंबो उन्दैनिफ्रायनो माने मोसानायाव इन्ट्रेस्ट दङ, बिनिखायनो आं सासे दिनै एसे फोरोंनो हानाय गोहोखौ मोन्दों। बेनिखायनो आं गार्जेनखौ खावलायो जाहाथे फिसाफोरखौ फरायनायजों लोगोसे नैबे मोसानाय, खननाय, दामनाय, स्पर्ट्स, आखिनाय बेफोरखौ होफाबा गथ'फ्रा गियान जायो आरो। मानो होनबा दस्रा खामानि गाज्रि हुदाफोरखौ बावगारो। बे मोसानाय दं आंहा फरायनांगौ, मोसानायावबो आंहा लेखा रोंनांगौ, स्पिच होनांगौ, इंलिस रोंनांगौ आरो माखासे हिन्दी रोंनांगौ। बेफोरखौ मोनसे नलेज फैयो आरो मोसानायजों मोनसे मोदोमा देहाया मोसानानै मोनसे थाजिम गोजोननाय फैयो आरो। बेखायनो आं गार्जेनखौ खावलायो जाहाथे गावनि फिसाफोरखौ ओरैनो दोनस्लायस्लाय, ओरैनो थास्लायस्लाय मोसानायखौ होफैनो थाखाय आं गुरै खावलायदों। माने मोसानानै गाज्रि जाया, आंबो गाज्रि जायाखै, गुबुनाबो गाज्रि जाया, माने मोजांसो जायो। बिनि साननाय हनायफ्रा मोजां साबसिन जायो आरो। मोसानायनि गेजेरजों गावखौनो बिथिङाव मा फोरमायनो सानो जिहेतु नोंथाङा गोलाव सम बे मोसानाय हाबाफारिजों लोब्बा जानानै दङ, माबायदि गायसननो हायो गावखौनो? गावखौ ओरैबायदि गायसननांगोन, थांखि लानांगोन आरो आं बेखौ सोलोंथारनांगोन, आं बेखौ मावफुंथारनानै दिन्थिथारनांगोन। आं सासे फोरोंगिरिबो जाहैनो हागोन बा एक्टर जागोन बा करिय'ग्राफार बा बायदि रोखोम बिदि माने थांखि लानानै सोलोंनांगौ आरो। गावनि गुबुन जाथिनि मोसानायानो जा, गावनि बर' हारिनि हारिमुवानो जा, मोनफ्रोमबो बिथिङाव गावबागाव थांखि थायो, गावबागाव मिजिं थायो। बेखौनो थांखि लानानै मोनसेखौनो होसोनानै साक्सेसफुल खालामनांगौ आरो। बे साक्सेसफुल जाखांबासो मोनफा मोनफा आयदाखौ आलदा भाग खालामनानै लानो बिजिरनो रोंनांगौ आरो। होमब्लानो दावखोनो हागोन आरो। गोजोनथाव खौरां।
क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा स्ट्रक बेरामजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। स्ट्रक बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा। क'क्राझार सहरनि साखाथिनि खोदोमथलायाव थानाय जावा श'रुमजों नांजाबनाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा रोंगौथि गोनां कनसालटेन्ट फिजिअथेरापि डक्टर सिला बसुमतारीनि सार्भिस होनायाव स्ट्रक, स्पर्ट्स इन्जुरि, स्पन्डिलाइटिस, सेटिस पेन, जइन्ट पेन, स्ट्रेन एन्ड स्प्रेन, फ्र'जेन शोल्डार, पस्टुरेल कारेक्शन, पेडियाट्रिक पिटि, आफ्टार सार्जारि, माल्टिपल स्क्लेर'सिस, पोस्ट लां इनफेक्शन, पार्किनसन्स डाइजेस, पोस्ट फ्रेक्चार्स आरो डिस्क प्रलेप्स आरो स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो। आरो बे फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा क'क्राझार सहरनि गेजेरावनो बेरामिनि न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं। जुदि नोंथाङाबो स्ट्रक बेरामजों भुगिनांना दंब्ला थाबैनो क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टाराव थांनानै फाहामथायखौ लानो हागोन। लोगोसे नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6001597629 एबा 9101439836 जानबुं नम्बराव कल खालामना थोंजों खौरां लानो हागोन।